তিনি চিনি जुलाइबारि डिविजननि अंगै चिनि तिनिनि अवरोध मोटामुटी चिनि सक्सेस किया थाइन दङ ताबक जों अ जायगा जे सयतानि चिनि आसुइ दङने ताबक चिनि 11:30 बाजै दङ कोनो किसु अंगिया ताबक मोटामुटी पिसफुल हाइना हाय जों ताबक चिनि जुलाइबारि डिविजननि अंगै चिनि अ जायगा प्राय बरक 700 नि ऊपर गैदारिं खालाय जाय दङ तिनिनि जे अवरोधनि कारण हलाय चिनि इ जायगा गैदारिं सुदु चिनि सासरामबारि मामांगिया चिनि दुइटा गैदारिं चलाय दङ कयफां तैरुमा रिजनल कमिटी ताई चिनि र आसरतिसा रिजनल कमिटी ताई हादुक्लक रिजनल कमिटी दुइटा मिली एक जगह जुलाइबारि कन्स्टिट्युएन्सि वाइज चिनि रिजनल जुलाइबारि डिविजन नङै जों दुइटा जगह अवरोध खालाय दङ ताबक तिनिनि अवरोध खालाय माने कारण हलाय चिनि 2009 नि सिमि लागातार जों आन्दोलन खालाय फैमानि ताबक 2020 पर्यन्त चिनि 11 बছर रानिं चलाय दङ चिनि 2009 नि सिमि टिप्रालेण्ड सानमानि ताकबो सानै दङ जों भबिष्यतबो सानै थांनाय नेक्स्ट जेनेरेशन जे फैनायबो चिनि अलरेडी साननानै बागै जों प्रस्तुत खालाय खिथाय थानाय ताबक अ जायगा फार्स्ट इस्टो चिनि टिप्रालेण्ड बिनि परियो चिनि कायसा दङ पाँचटा दाबी कायसा बोलते पाँचटा दाबी बिसे चिनि सेकेंड एजेंडा दङ चिनि स्टेट गवर्नमेंट बाय स्टेट गवर्नमेंट चिनि ताबो IPFT बीजेपी जुट सरकार आसुक माने आगे मडेलिटी कमिटी जे खागै रोनाय होनै सामानि केंद्रीय सरकार ताबक सोनो जे रोनाय रोनायनि साइड माने ओ जे दाबिनो सोनो ताबक खायरि ह सिदिनि बागै चिनि ए तमा मडेलिटी कमिटी खायरिया साक चिनि अब आंदोलन जारी तगनाय
ताइबो तंख सिनि इमिडिएटली त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल न अपग्रेड खालामनानै ताबावबो त्रिपुरा टेरिटोरियल काउंसिल अबनोबो इमिडिएटली खालामनायनि बागै अंथों सिटेनिफ्राय सिनि तिनिनि अबरोध ताइबो कैसा दङ चिनी 1949 साल भारत बर्षबा एग्रीमेंट खालामनानै फैयो चिनी जे ककबरक भाषानो ताबक 70-72 बছर रानिंग चलै दङ ओ 70 बছर 70 शिड्यूल दानि होनो जे साइ दङ माने ताहुरा इ शिड्यूल जागिया रोमान स्क्रिप्ट बाय अबनो जों ताबक इमिडिएटली खालामनायनि बागै राज्य सरकार ता केंद्रीय सरकारनि थानि ओ दाबी ताबक ताइ कैसा दङ चिनी जे एडीसी एरिया चिनी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल CPM 25 बছर लगातार शासन खालाय थांमानि सरकार चालाय थांमानि ओ सरकार चालाय थांमानि बिसिंतै चिनी इ एडीसी एरियानि जे वैकेंसी पोस्ट तगनाय अबनो ताकबो तासक पर्यंत खालाय जागिया जे चाकरी पोस्ट खाली तंगमानि बनो पूरण खालाय जागिया अबनोबो राज्य सरकारनि थानि तै चिनी केंद्रीय सरकारनि थानि जों सिबनो फिलआप खालायनायनि बागै जों बनो कयजागो बा अनुरोध खालायो जुदियो खालायै रैनो हालाय जों अलरेडी चिनी मोटामुटी डेभलप अंगनानै बागै सुरु चिनी डेभलप थागिया जों मेन चिनी इशू तो टिप्रालेण्ड जों जतदिन पर्यंत मानजियासा जों आंदोलन खालाय थांनाय अबनो हामबाय।